जों दान्दिसे सावरायनो लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो मोजाङै दं। आंबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों दासिमाव मोजाङैनो दङ। लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ कमेन्टनि गेजेरजों खोन्थालायदो। बोरै जाखो लोगोफोर दाना जोंनिया ओरैबायदि सोलिगासिनो जोंनि जेनेबा माबाखौ मा होनो जोंनि बर'फोरनि माबाफ्रा आरो सोरबा हौवा गैयाब्ला बिदि सोरबाबा माबा माबि माब्रै मा सोरनिबा न'खराव सोरबा गैयाब्ला एन्जर मावजि हाबनाय थां माथां ना गोरानखौ दोनथुमना दोननाय थां माथां माबा मोनामबाय थानाय मोनो खोमा न'आव मानसिफोर गैयाब्ला। ओंखायनो एन्जर मावजिफोर बायदि हाबसिलाबायनानै सोरनिबा न'खराव जासिनलाबायनोखौ नागिरो आरो बिदि आरो खोथाया। लोगोफोर कमेन्ट खालामलाय औ लाइक खालामलाय लोगोफोर। नोंथांमोना माबोरै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लासो आंबो मिथिगोन नङा होमबा। आंथ' दा बुंगासिनो जेनेबा आंनियाथ' दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों दा ओरैनो जेने थेने दंसाबो मोजाङैनो दङ। मा जाबावगोन लोगोफोर संसारा नङा होमबा। दामाने जोंनिया ओरैबायदि जादों सोरनिबा न'खरावहाय मानसि गैयाब्ला सोरबा हौवा बा बिसि फिसाय सानैनि गेजेराव जुदि सोरबा सासे गैयाब्ला बाहेरायाव फैनो हायि बायदि जाना दं आरो बिदि आरो घटनाया बिदि आरो सोरनाबा हिनजावानो जायानो सोरनाबा हौवायानो जायानो बेफोरबायदि आरो घटनाया। सोरनिबा लाइफआव बेफोरबायदि मा होनो बेखौ इन्सिडेन्ट ना फोर जाबाय बायदों नामा आरो जागासिनोखा नङा होमबा। लोगोफोर नोंथांमोना बेबायदि जानायखौ माबायदि मोनो कमेन्ट लिरनानै खोन्थाहर। नाथाय जों बिदिखौ बाराद्राय मोजां मोना जों पाब्लिकआ मिथिबाय। सोरहाबा माबा मोनसे प्रब्लेम जायो ससियेल मिडियायाव फैयो डाइरेक्ट खुलेआम बुंना होयो बेबायदि आरो सिस्टेमा मिथिबाय लोगोफोर। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालामलायबासो बयबो मिथियो नङा होमबा। नोंथांनि गोसोआव मा साननाय दं आंनि गोसोआव मा साननाय दं नोंथाङा फोरमायब्लासो आंबो मिथिगोन आं फोरमायब्लासो नोंथाङा मिथिगोन नङा होमबा लोगोफोर। लाइक खालाम कमेन्ट खालाम थाफा थाब गावसिलाबायना हो मिथिबाय। आरो चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामना हो। नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि अननायखौ मोनोब्ला जोंनि गोसोआबो दुंखाङो खोमा मोजां भिडिअ खालामनो। नाथाय जोङो ओरैबायदि आरोना लोगोफोर आंना आं डाइरेक्ट नोंथांमोननि सिगाङाव बुंना होनसै आं दा बाहेरायाव थायोथ' नङा जोंना मालायनि गलाम सिस्टेम जाहैबाय मावनाय दांनायफ्रा टाइम मोना जाहैदों मिथिबाय लोगोफोर। हाय हेन्डसाम हाय ब्रकिल क्या नाम है इसका ये ब्रोकलिन आइलिन। हाय हैंडसम हाय हेलो हाउ आर यू ब्रोकलिन। कमेंट की तरफ से बताइए आप कैसा है। ऐसा है बात ऐसा है। हाय लोग आप सब कैसा है कमेंट लिख के बताइए ताकि मेरे को भी पता चल जाए कि आप कैसा है मैं कैसा हूँ ऐसा है बात। लोगोफोर बोरै जाखो कमेन्ट खालाम मिथिबाय लोगोफोर। कमेन्ट खालामलायबासो मिथिगोन नङा होमबा। आंथ' दा जिरायनानै दं जाहैबाय नोंथांमोनजों दसे दान्दिसे लाइभ फैनो होननानै दा फैबाय। नोंथांमोना माबोरै मोनो लाइभखौ मोजां मोनोब्ला
कमेन्ट ओइखौ लाइक खालामना होलायदो ना मा होनो बिदि आरो खोथाया आदामोन बाजैमोन आदैमोन मादैमोन बिदि आरो खोथाया मा ओंख्रि जाखो खोन्थालायदो नङा होमबा आदैमोन बिदि आरो मादैमोन बिदि आरो बोरै जागोन लोगोफोर दा जोंना क्लियार नुवाखै नामा भिडिअखौ क्लियार नुवाखै नामा मबाइलाबो माना आइफन नङाना गोदोनि जोंनिया 5000 2000नि नकियासो जाहैबाय बिदि आरो खोथाया बेबायदि आरो मिथिबाय मिथिबाय लोगोफोर आइफन बायनायनि अखाद गैया जाहैबाय नालाय जोंहा कम्पानियाव थाग्रा औ बिदिनो आरो मावना जाग्रासो जोंबो मिथिबाय मावनानै जाग्रा खाथां मावनानै जाग्रानि फिसा नुखायो जोंखौ नायबाथाय मिथिबाय गोदो जोंनिया माने मावना गालांनो रोङासै बुथुमना दोननो रोङासै ओंखायनो जों माने मावना जायो आरो मिथिबाय लोगोफोर गैला सासेबो गैला सासेल'सै नायनायानो माबोरै जाखो नोंथांमोना मोजां इन्टारेस्ट मोनासै ना मायोसै माबा ओरैजाय हरै जालायदों होनोब्ला नोंथांमोना माने बा गाव सिलायनाया थाफा ओरै आरो दा ना सिख्लाफोर जानाय मोनबा बिदि आरो मिथिबाय लोगोफोर जोंना माने महर मुस्रिबो गैया जाहैबाय नै खानायफ्राबो एकदम थाल्ला थख्ला जालांनो हमबाय मिथिबाय लोगोफोर एसे गगाबो मोनना दं गन्थङाबो सुरुप साराप साम' ओंख्रि सोबनाय थां माथां बिदि जायो आरो खोथाया नोंथांमोन नोंथांमोना माबोरै दं कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना फैयो ओमफ्राय थाङो फैयो थांफिनो ओमफ्राय लाइकफोर खालामना गालांनांगौब्रा साबसक्राइबफोर खालामना गालांनांगौ नोंथांमोननि सापर्ट मोनबासो जोंबो माबा मोनसे जानो हागौ लाइफआव नङा होमबा नै गैलालाय बिदि आरो खोथाया लागाव थालिया होननाय खोनायाखै सोरनिबा बै माबा माबिफ्राव थांनानै नोंसोर माबाफोर जानला मोनला आहि से दे होननायखौ खोनाब्ला हले बा बिदि आरो ना लोगोफोर दा मा होनबावनो ना गैया हाय हेल' लोगोफोर माब्रै नोंथांमोन खबरा कमेन्ट खालाम कमेन्ट करिए कमेन्ट लाइक करो शेयर करो कमेंट करो भाई लोग बहन लोग भाइयों अभी मैं बाहर बैठा हूँ आप सबका साथ बातचीत करने के लिए आया हूँ लाइव पे सो दोस्त कमेंट करिए और लाइक करिए आप कैसा है कमेंट के जरिए बताइए आपका हाल कैसा है ताकि मेरे को भी पता चल जाए कि आप कैसा है मैं तो अच्छा हूँ आप सबका दुआ से मैं बहुत खुश हूँ अभी मैं आप सबका साथ बात करने के लिए लाइव पे बैठा हुआ हूँ तो आप सब कैसा है बताइए लोगोफोर कमेन्ट करिब नाफा हरिब बन्धु बान्धबी हकल এনেকুৱা आरो কথাটো बिदि आरो खोथाया गैया जाया जोंनिया नै जोंफोरखौ माबोरै मा होनोथाय लाइक करो शेयर करो कमेन्ट करो लाइक करिब शेयर करिब साबस्क्राइब करिब दोस्त हेलो दोस्त এনেকুৱা কইলে ডাইৰেক্ট গুচি যায় এনেকুৱা আৰু কথাটো বন্ধু বান্ধৱী সকল আমাৰ ইয়া বন্ধুবিলাক বহি আছে ওচৰতে আছে লগতে বহি আছে মোৰ লগতে এনেকুৱা আৰু কথাটো আপোনালোক কেনেকুৱা আছে কমেন্ট লিখি জনাব তেতিয়াহে ময়ো গম পাওঁ যে আপোনালোকে ভালে আছে এনেকুৱা আৰু কথাটো बिदि आरो खोथाया बिदि आरो लोगोफोर मिथिबाय मालायनि हिनजावजों मालायनि हौवाजों बेफोरबायदि रायलायनाय नुबा सान्स नालै बाजैमोन आदामोन बिदि आरो खोथाया दानि जुगाव रावखौबो फोथाय जाया
खि एरख'लायनाय लोगोबा फोथायजाया आरो इदि खोथाया इदि माने लागाव थालिया होननाय खोनायाखै इदि आरो खोथाया मिथिबाय बहुद बेस्थ' लोगोफोरना नोंथांमोना ज' लोगोफोर कमेन्ट कर' कमेन्ट मिथिबाय आं बाहेरायाव जिरनानै दङ दा बर्थमान जाखां लोंखां नोंथांमोनजों दान्दिसे सावरायनो मिथिबाय दा बोथोरा जोंना बहुद थान्दा जाबाय जोंनियावबो जायगाया मिथिबाय लोगोफोर जोंनि आसामावथ' बहुद थान्दा गुसु जाबाय जानांगौ ना जोंनावबो दा बहुद गुसु अबयसे अन्य बोसोरफ्राव बेबायदि नङामोन नंनाया नै एबार माने एसे बांद्राय गुसुसिन जानाय बायदि मोनदों आरो नाथाय रावबो कमेन्टबो खालामा माब्रै जाखो लोगोफोर इसोर बोरैबा गोसो जाबा बोरैबा एकदमबारे जोंसिला बायनो गोसो जायो आङो बिदि आरो सोरबा सिख्लाफोर गावदां गावदां जाब्लाथाय लाइभआव सोर फैदों सोर फैयाखै नोंथांमोना बा ओरै बोरला बोरला नाहैनायानो जोबनो थाङा सेंग्राफोरबाथ' बेनोल'सै मिथिबाय सेंग्राजों सेंग्राबा नायलायथारा बिदि आरो खोथाया नाथाय बिदि जानो नाङा सेंग्रायाबो मानसि सिख्लायाबो मानसि बुरियाबो मानसि बोरायाबो मानसि आरो बिदि आरो खोथाया मिथिबाय बेफोरबायदि आरो खोथाया मिथिबाय लोगोफोर बोरै जानांगौ इसोर प्रभु कृष्ण देबागुरु सतगुरु नारायण बेबायदि आरो मन्त्रआ लोगोफोर गैयालै नायग्रायानो गैया मालाबा सानै फैयो सासे फैयो ब्लड थांफिनो आरो बेबायदि आरो घटनाया मिथिबाय हेलो दोस्तों कैसा है मैं चुपचाप रहूं क्या पागला नहीं है कुछ भी बोलता है आदमी लोग कमेंट करो ना कमेंट पागला तो है लेकिन पागला नहीं है यार वैसा है बात अरे जानू মানুহবিলাক যে না কি ক'ব কমেণ্ট কৰিব লাগে বন্ধুবিলাক আপোনাৰ লাগাৰ খান না কমেণ্ট কৰিলেতো জানিব না এনেকুৱা আৰু কথাখান এনেকুৱা आरो কথাটো लोगोफोर नोंथांमोना रावबो फैयाबा दोनथ'गारनोसैलै आं बोरैबा मोनलायलांबाय स्रिं स्राय मोनलायलांबाय आं गोजावस्रिव मोनो बिदिबाथाय बिदि आरो दोनथ'लायनोसै नामा लोगोफोर मोना जाबाय जोंनियावथ' रावबो नाया जाहैबाय सोरबा हिनजावफोर होयोब्ला हले जानला मानला कमेन्ट खालामनानै माबानो नोंनि फेसबुकनि माबा हर आगै बाजै मेसेन्जारनि माबा हर बिदि आरो आदा आगै नोंनावहाय नोंसा माबाया गैया नामा आदाया गैयाब्ला मेसेन्जारखौ हर स्रोदनो होनलायगोन आरो बिदि नङा बिदि जाया मानसिफ्रा मिथिबाय लोगोफोर नोंथांमोना रावबो फैलाबा दोननोसैलै जाबाय बेखिनियानो जाथाबाय ओरैजा